खाथ्रि बिबार नों सिरियै बारखोमानानै थानाय, नों सिरियै मिनिखोमानानै थानाय हाग्रायाव हारसिङै नोंखौ नेवसियो बयबो, नोंखौ नासयो बयबो, नोंखौ जावखुनानै गारहरो बिबार बारिनिफ्राय हाग्रायाव। नाथाय नों हाग्रायाव बारनानै दङब्लाबो समायना आंनि गोसो गोरबोखौ मोन्दांथि होफैयो। नोंनि थाखायनो आं समायना मोनखाङो बे बुहुमखौ। खाथ्रि बिबार नोङो समायना महरै बारनानै दङ। गुबुना नोंखौ नेवसिब्लाबो, गुबुना नोंखौ नागारब्लाबो, गुबुना नोंखौ जावखुना गारहरब्लाबो आंनि गोसो गोरबोआ अराय नोंखौनो मोजां मोनो। नों जानो हागौ सोरजोंबा गाफ्लेजादों, नों जानो हागौ सोरजोंबा मुगैजादों। हाग्रायाव थानांदों, नाथाय आं नोंखौ दैखांनानै लाबोदों आंनि बिबार बारियाव। साजायनानै दोनफैदों नोंखौ गोसो गोरबोआव। नों जे बेसे समायना आंसो मिथिगौ, नों जे बेसे समायना। नोंनि महर मोखांआ गुबुनखौ मुहिनो हायाब्लाबो, नोंनि गेवलां बिबारा गुबुनखौ लफायनो हायाब्लाबो आंनि गोसो गोरबोखौ नों मोनदांहोयो मोजां मोननायनि फिथिखा। नों खाथ्रि बिबार समायनायै नों बारनानै थायो अराय। जानांगौ नोंखौ नेवसिदों बयबो, नाथाय आंनि गोसो गोरबोआ नोंखौ मालाबाबो नेवसिनाय नङा। नों जेरावखि थाया, हाग्रायावनो था, जेरावखि था, नों जेब्लायबो गोसो गोरबोआव। जायसो नोंनि गोसोखौ बुजिदों, जायसो नोंखौ हमदांनो हादों, बेसो बुजिगोन नोंनि गोसो गोरबोनि बाथ्रा। बारनानै थानाय हाग्रायाव सिरियै